Bro karena itu boleh pak? Jebu numa, jebu थाखाय जास माबा आरोना मुभिथा गेलेयो Mumita kili, jebu numa. जायखिजाया मोजां खामानि मावनायनि सिगां हुयाखौ डिजाइन जाग्रोनांगोन आरोना होमबा मोजां जायो दा जोंना ब्र'गा चक्लेट लादोंमोन ब्र'आ जोंना दांनानैसो आं चक्लेटखौ हेलौ गाइस आंनि पुरबक इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिनसे बरायफिनबाय आरो थ' दिनैनि भिडिअ'आ जागोन आं माने सासे मानसिखौ लोगो हमनो थांनि मोनसे जायगायाव आरोना थ' बे मानसिया जादों इउटुबारानो थ' नोंथांमोना मिथिखायो खोमा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय खोमा नोंथांमोना थ' बे मानसिया सोर बे मानसिया जादों गोरबोखुंगुर ब्र' बिथांखौ आङो दाखालिनो फन खालामदोंमोन लोगो हमनो होननानै ओमफ्राय बेबो लोगो हमनो होननायाव खिन्थु जेबो प्रब्लेम गैया एकदम फ्रि माइन्डनि मानसि बे लोगो हमनो ओंखारदों आरोना स' लोगो हमनो ओंखारनानै बुंबाय बेयो जे डेटखौ फिक्स खालामनानै खिथाबानो जाबाय होननानै ओमफ्राय आं दाखालि डेटखौ फिक्स खालामनानै खिथाबाय ओमफ्राय दा थांनोसै आरोना बेयाव ओमफ्राय दा लोगो हमनो बेयो फैबाय थादों जोंखौ 9टा 10टा 10:30सोआव बे मोनफैगोन आरोना बेयाव ओमफ्राय जों दा सिगां थांग्रोना थायोने दा बिथाङा फैनो राजि जानायखाय जोंबो बिराद मोजां मोनबाय जों दा थांनानै लोगो हमनोसै ओमफ्राय आं दा रिटिमा डार्लिंखौ लाबाय नै बिथिंजाय रिटिमा डार्लिं जोङो लांसै आरोना लोगो हमनोसै स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ ओमफ्राय मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट आरो शेयार खालाम स' थौदो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स' गाइस जों दा थांगासिनो नै गारिजों बाइक सायाव दङ आरोना आं दा ओमफ्राय एकदम अखा हादों आरोना एसे थाब्रैगासिनो ओमफ्राय दा आरो बुरजा हाना होबाथाय सेस जासिगोन जोंनिया दिनै प्रब्लेमानो जागोन दा बारा अखा हाना होबाथाय जेब्लाबो थांबाय थादों जों दा लोगोफोर ओरैजाय नेबाय थादों मायावबा लोगोफोरा फन खालामगासिनो आश्रामावबो नेदों सानैसो गाइस थांगासिनो जोङो नैबे नावकाटा सब जोंनि ओमफ्राय जोङो थांगासिनो आरोना पार्कआव नोंथांमोना नायलांबाय थादो अ माय गड खर'आनो जालायदों Febes ini bro. Bro. Sehelo beli park. Nih be. Febes ini nih bro. Namun anak beda. Bro, एकदम मारने So senane bro karena itu boleh be. Nah beda. Arne biar nah, जों दा गासैबो ज' जाजोब्बाय ओरैजाय मानसि दंबावो आरो सानैसो ओमफ्राय गेजेराव लांनोसै ब्र'खौ मा जायो नायलांबाय थादों बिथांमोनहा माबायदि इन्टारेस्टिं जायो भिडिअआ थ' फैदो kadang-kadang lelek. Tuh, Ada goang Sa senane unsu ba ya warna deh. Ada jumpa lagi. Dia bukan ada ya. Ang gede aglo. Mobile nubai thai mana ada pun malah logo mungkin kita cancel mana nanti logo. Siapa na? Ya tahu na Lakasin ran he. guys kita taruh dekat mana ya तो गाइस दाइने दाइ जोंनि थावबाय माने नेगासिनो दंमोन या मोजां मोनो माने ब्रो एकदम दाखालिनो फन खालामदों नोंथांमोना फैदो बिनि थाखाय थेंक इउ सो माच वेलकाम दे थ' दाइजों हाबैनोसै आरोना सिङाव गासैबो फैदो सिङाव हाबैनोसै लादबा दाबाय ब्रो Jadi kan gigi dalam mau tem friendly. Hai. Kodolan ba? Ini style apa aja bunda एकदम आंनि बिउरफोरखौ माने लोगोफोर माने आंहा स्टाइल गैया दे माने थ' बिथाङाबो जोबोद खस्थ' खालामगासिनो स' बिथांनि स्टाइल गासिबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' बिनो थ' बिथांमोनखौ लोगो मोनना बेहा जानांबाय आरोना गोसो गोरबोनिफ्राय स' थेंक इउ स' माच वेलकाम ब्रो एकदम वेलकाम मेनि वेलकाम ब्रो दा जों एसे बेरायनोसै न' मा मा गैया एसे नायनोसै न' होमबा नायनोसै मा मा दङ थुदो गाइस
जोंना ब्र'आ नै माबा लाबोफादोंनो जोंनि थाखाय नायनि मा बुस्थु बे जिनिसआ खस्थ' खुवा गोदैनि थाखाय मा लाबोदों जेबो आराम नाखै हावना दे जेबो नङा बेबो थाखाय जास्ट माबा आरोना मुभिथा गेलेयो मिथा गेलेयो जेबो नङा जायो मोजां खामानि मावनाय सिगां खुया गोदै जाग्रोनांगोन आरोना होमबा मोजां जायो जागोन ब्र' जेबो नङा रानना केमेरामेन चकलेट मिक्स बर'नि स्लाबदों चकलेट बेलेग होनायासो दे जायो जेबो नङा मोसाना आंना नै लेभेननि दिनियावनो जागोन दे नै जोंना गोरबोखुंगुर ब्र'आ जोंनो चकलेट लाना फैदो गासैनिबो स' मानसिफोरखौ नायदो नोंथांमोनहा जेसेबां दङ नैलाय ओरैजायबो भिडिअ खालामदों आरो ना गासैबो इउटिउबार गोजा जोबसो आदा लाबाय आं ब्र' नांला दे जागोन दा जोंना ब्र'आ चकलेट लादोंमोन ब्र'आ जोंना दांनानैसो आं चकलेटखौ उपाय गैया आरो जोंना ब्र'आ जों एसेबां अननानै जोंनो चकलेट लाना फैदो स' जानोसै ना बिराद गोथाव चकलेटआबो जोंनिया ब्र'खौ लोगो हमना बिराद मोजां नांबाय आरोना एकदम आं सानसेबो लोगो मोनफेराखैमोन आरोना रियेलाव लोगो हमनो ओंखायनो आं दाखालिनिफ्रायनो फन खालामबाय थादों बिथांखौ लोगो हमनो होननानै ओमफ्राय स' बिथाङा फाइनाल डेटखौ आंखौ खिथानो होबाय ओंखायनो आं बुंबाय जे आगस्टनि 1 तारिखनो जेनेबा रबिबारैनो आङो लोगो हमगोन होननानै बिथांखौ स' जोंना ब्र'आ रियेलाव बिदिसो आं दिनैसो नुदों एकदम रियेलाव असाइसलै ब्र' नङा रियेलाव असाइस नङा ब्र' एकदम बिथाङा एकदम फ्रि माइन्डनि मानसि आरोना स' गासैबो मिलायो मोजां नाङो बिदि मानसि जोंनो बिदि इउटिउबारखौनो नांगौ दा बिराद मोजां नांदो आरोना फ्रि एकदम प्रब्लेम गैया लोगो हमनायाव आरो ब्र' नोंनिखौ मिस्टार इन्द्रजित चेनेल नाय बहुत धामाका भिडिअ नुगोन नोंथांमोना सब इउटिउबार आनकमन भिडिअ नुगोन आं चेनेलाव दा ब्र'आ एकदम बिदाय लानोसै दा उपाय गैया आरो मा बुंनो एकदम हाखु दाखु जाबाय आरोना जेबो मोनजाबो लांलाय लोंलायासो जेबो नङा माने मोनसे खामानि दङ आंहा स' सरि ब्र' टाइम बारा टाइम मोना एकदम जेबो नङा आरोना मा खालामनो आरो दा उपाय गैयाना जेबो नङा स' जोंना ब्र'आ बिदाय लानो ओंखारबाय दानो नायलांबाय थादों नोंथांमोना थेवबाबो थांनायसिमालासै एकदम हगार हरनायसिमालासै भिडिअ खालामनोसै आं थांनोसै होनलाय बिदाय एकदम मा खालामदों दा थांमारसै मा खालामदों उनाव खनसे लोगो हमफिनसै आरो ना दे ब्र' एकदम पार्सनेलि फन खालामगोन आं मालाबा अके दिनै जोंना ब्र'आ बिदाय लासिगोन ससे थांफानोसै जों बिथांदों एकदम ओरै बाङालि पाराथिंसो थांगोन आरो ना ब्र' खनसे साबसक्राइब खालामनायनि अके गाइस दासान्दि जाय नायगासिनो प्लिज ब्र' चेनेलखौ साबसक्राइब खालामदोब्रा बर' गासिबो सापर्ट खालाम नङाबा बोरै गासिबो खालामदो साबसक्राइब खालामदो गासिबो बर' चेनेलखौ स' थाबैनो जौगाहोदो गाइस दिनै आं दा नै चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होदों जोंनिया ब्र'आ स' खालामना होदो नोंथांमोना ब्र'खौ जों बिदाय होनोसै बेवहाय जोंना ब्र'मोना थांनोसै होनला उनथिं दोङो नै जोंबो फैफादों आरोना ससे स' बिथांमोनखौ जों दाथ' बिदाय होखाबायानो स' आङो भिडिअथ' आरो दा देखायबाय थानो हानाय नंला बिथांमोना थांखासिगोन ओरैबाबो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरोना गाइस स' बाय बाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै